बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर सुंद'हैनो आपडेट्स लानानै आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय समायाब्लाबो थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांनो हागोन आरोना थ' नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ थ' बिदिब्ला जोङो दिनैहाय सावरायनो लादों PM किसान 23 नाम्बार इनस्टलमेन्ट जोंहा फोसावगासिनो दङ जेराव मेरावना थ' जोङो वेबसाइटआवबो चेक खालामनानै नायनो हायो जों बयबो मिथिनो मोनखाबाय खालाराबो ओंखारनानै फैबाय बबे लकेशननिफ्राय फैसाखौ सोना हरगोन बेबो फैखाबाय आरो दा टटेलि अल इन्डियायाव बेसेबां बेनिफिसारिया मोननो थांगासिनो दङ बेखौबो फोसावनानै होखाबाय दा बयनाबो FTO प्रसेसआ इएस जाबाय जानांगौ थ' FTO प्रसेसआ इएस जाबायबा जोङो बे फैसाखौ मोननो थांगासिनो रांखौहाय मोननो थांगासिनो आरो बयबो KYC फोरखौ खालामजोबखाबाय निस्सय आसा खालामदों आरो बयबो मोनगोन बे रांखौहाय ना थ' जोङो मिथिनो मोनदों वेस्ट बेंगलनिफ्राय प्राइम मिनिस्टारा सोनानै हरसिगोन बाटन दाबायनाय लोगो लोगो फैसाया हाबसिगोन आरोना थ' मोननो थांगासिनो बयबो दा नेनानै थादो 23 नाम्बार इनस्टलमेन्ट आरो जोङो मिथिनो मोनदों टटेलि इन्डियायावहाय 9.44 क्रर सुबुंफोराहाय मोननो थांगासिनो बेनिफिसारिया एथबां दं नायदो ना दा PM किसाननि रांखौ बयबो मोनसिगोन निस्सय दा नेनानै थादो 20 जुनावनो एकाउन्टाव फैसाया हाबसिगोन आरो बयनाबो FTO प्रसेसआ इएस जाखाबाय जानांगौ आङो स्क्रिनाव होनानै होगोन अलरेडि आपडेट फैबाय RFT जानानै दंमोन साननैसो सिगाङावहाय दा RFTआ माने फान्ड ट्रेन्सफार अर्डारखौ मोननाय लोगो लोगो FTO प्रसेसआ इएस जाबाय आरोना थ' आङो एसे भिडिअ क्लिप्सबो होलांनि नोंथांमोना बयबो मिथिनो मोनजोबखाबाय आरो आपडेट्सफोरखौ मोननो हाखादों थ' आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ फिन खेबसे दिनै आरोबाव लानानै फैनाय जाबाय थ' गोलाव खालामनो सानाखै रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन जोङो बयबो मोनगोन हौवाफ्रानो जा हिन्जावफ्रानो जा जायफोरना मुं दङना नामखौहाय सिगाङावनो बयबो गुगोल्सआव चेक खालामनानै लाखादों जानांगौ दा गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन आङो बारा गोलाव खालामनो सानाखै एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै दिनैनि भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बाबा PM কিষানৰ টেষ্ট নং কিস্তি ঢল লাভ কৰিব 20 জুনত সোমাব PM কিষানৰ টেষ্ট নং কিস্তিৰ ধন আৰু ধন লাভৰ পৰা যদি আপুনি বঞ্চিত হ'ব লগা নহয় তাৰ বাবে শীঘ্ৰে আপডেট কৰিব লাগিব আপোনাৰ KYC আপুনি আপডেট নকৰিলে কিন্তু ধন লাভৰ পৰা বঞ্চিত হৈ পৰিব KYC আপডেট নাথাকিলে জমা নহ'ব ধন